गपिन बसुमतारी दीपक बसुमतारी लिटारेरि इनचार्ज सनिया दैमारी अशोक गयारी बिनानावमोनखौ गावसोरनि सिनायथिखौ होनो खावलायनाय थाबाय दङना गैया एडभाइजार्स लासित बसुमतारी बिनोद दैमारी आदैमोनखौ गावनि सिनायथिखौ होफैनो खावलायनाय थाबाय लोगोसे जों गासैनिबो मुंखौ बुंबाय थानो हाला दिनैनि बे खुंफुं आफादाव जोंना गासैबो सेंग्रा सिख्लायानो बिहोमा दङ बेनिखायनो गासैखौबो गांफा गांफा फालिजों बरायलांनो थाखाय आं खावलायनाय थाबाय गासै सेंग्रा सिख्ला जेसेबां दं बयबो जौसांनि सिगाङाव फैनो नांगौ दा गेट महरगिरि सावगारि आखिगिरिनो थालांदो जोंहा इम्पर्टेन्ट बिथाङा सासे महरगिरि बिथां खुंगुर बर' बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायनाय थाबाय लोगोसे जोंनि एडभाइजार बिनोद दैमारी आदै बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायनाय थाबाय लोगोसे एडभाइजार लासित बसुमतारी आयं बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायनाय थाबाय रायजोफोरा अननानै आखाइ खबनानै होयोब्ला मोजां खोनायो लोगोसे जोंनि सेंग्राफोरनि हालमाजि फंबाय माइब्रा बसुमतारी सनजय बसुमतारी गासै सेंग्रा सिख्ला थालांबावनाय दङब्ला अननानै जौसाङाव फैनो गुरैयै खावलायनाय थाबाय साबित्री PCDC चेयारमेनखौबो गांसे मान बिलाइजों लोगोसे आर'नाइ होनो गुरैयै खावलायो बिनि उनाव दं हायना दैमारी बिथांखौबो आङो आनै बिना बर'खौ गांसे मान बिलाइजों लोगोसे आर'नाइ होनो गुरैयै खावलायो बेनि उनाव दं रंगिना दैमारी बिथांखौबो आयं मनिराम गयारीखौ गांसे मान बिलाइजों लोगोसे आर'नाइ होनो गुरैयै खावलायो गासैखौबो जयै फट' लानो थाखाय खावलायो
Bisa tang sana coba tang ba. Gue selanda joma itu coba. Babu. Joma. हायो बेनिखायनो आं बिथांखौ जोंनिफ्राय बिमासा ब्रह्म सारखौ गांसे मान बिलाइजों लोगोसे आर'नाइ होनो खावलायो बिदि लाना होलै जाहाथे नोंसोरनो आं भिडिअ हरगोन ना मोजां जायो Foto na video. आं फननि नालाय भिडिअ लाना Anak pun dap. दानिया दं तिसमा बसुमतारी बिथाङाबो सालबारि एचएस स्कुलनिफ्राय 35.8 जौखोन्दो लानानै साइन्स स्ट्रिमाव फिजिक्स बाय'ल'जि एन्ड केमिस्ट्रि आयदायाव लेटार लाखियो बिथांखौबो गांसे मान बिलाइजों लोगोसे आर'नाइजों बरायनो गुरै खावलायो बेनि उनाव दं उत्पल गयारी बिथांखौबो जोंनिनो सार दुर्लभ बर'खौ गांसे मान बिलाइजों लोगोसे आर'नाइ होनो खावलायो आं गासैबो गामिनि रायजो राजाफोरखौ आखाइ खबनो थाखाय गुरैयै खावलायो बेनि उनाव दं मावफुं बसुमतारी बिथांखौबो गांसे मान बिलाइजों लोगोसे आर'नाइ होनो आङो सार डिमासा ब्रह्मखौ गुरैयै खावलायो बेनि उनाव दं सानखां दैमारि बिथांखौबो आङो गांसे मान बिलाइजों लोगोसे बिथां सानखाङा एबसेन्ट बेनिखायनो आङो राहुल बसुमतारी बिथांखौबो आङो आयं मनिराम गयारिखौ गांसे मान बिलाइजों लोगोसे आर'नाइ होनो गुरैयै खावलायो दानिया प्रान्जित दैमारि बिथांखौबो आङो आदा जगदीशखौ गांसे मान बिलाइजों लोगोसे आर'नाइ फालि होनो थाखाय गुरैयै खावलायो दानिया दं सानखां दैमारि बिथांखौबो आं आनै बिना बर'खौ गांसे मान बिलाइजों लोगोसे आर'नाइ होनो खावलायो सानखां दैमारि बिथाङा फैयाखै बेनिखायनो बिथांनि बिबुंनो मान बिलाइखौ गथायना होनाय जाबाय फै बयखौबो खुलुमनानै बोर लाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय खुलुमखांजोब्बाय गासै सेंग्रा सिख्लाफोरानो खावलायनाय लेखा नै दिनै मुंख्लं बावनायनि हाबाफारिखौ जागायनो होनायखाय आं दिनै जागायनानै होबाय दिनैनि बे मुंख्लं बावनाय हाबाफारियाव आङो बिबान होनानै बावनो मोननायनि थाखाय बिराद गोजोननाय मोन्दों मानो होनोबा जोंनि गासै आसरानिनो थाखानि गासै रायजो राजा सेंग्रा सिख्ला गासै बोराय बुरै गासैबो दिनैनि बे गेवलां मेलखौ हाबाफारिखौ मोजाङै मोजां
सामलायलांनानै मोजां जाहाथे मोजाङै जों जेबो माबा गैयि बेफोरबायदि मोजां सौहैनो थाखाय मिजिंथिनाय थाबाय दिनैनि बे बिबुंथिखौ बेखिनियावनो आं बुंनानै दोनथ'बाय माबा जगदि जोबनायखौ गोजोन्थों जोबनाय थाखाय बिथा पिपुला बेरगिरि आलासिनिसिम रोजा रोजा आफादनि जानानै साबायखर बावबाय लोगोसेनो बिथांखौ फंनैसो बेसेन गोसा बिबुंथिजों जोंनि सिगाङाव दिनैनि पिपुला बेरहोनाय हाबाफारिखौ मावफुंना होनो थाखाय खावलायबाय। खुलुमबाय। गिबियावनो थामथि रंजालि बैसागो बिदाय फोरबोनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायथि बयनोबो जासिहरबाय आरो दिनै नैबे गेवलां मेल हाबाफारियाव जोंनिनो आसरा 2 नं काकानि आफादगिरि आरो नेहाथारि आरो लोगोसेनो खुंफुं आफादनि मानगोनां चेयारमेन कनभेनर आरो लोगोसेयैनो आसरा गामिनि लाइब्रेरिनि आफादगिरि आरो नेहाथारि आङो नोंथांमोननि खावलायनाय लेखा दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंना होबाय आरो फैबाय थानाय समफोराव दिनै जेरैहाय जोंनि सोरां लाइब्रेरिनि फिरफिराया जेरैहाय बिरनानै थाबाय थागोन आरो अराय समनि थाखाय बेफोरबायदि हाबाफारिखौ लालांबाय थागोनखौ आङो आसा खालामदों। नेक्स्ट समफोरावबो जाहाथे गोजोन खौसेथिखौ लाखिनानै जोंनि 2 नं रायजो राजा आरो लोगोसे लाइब्रेरिनि गासै सेंग्रा सिख्ला लोगो नोंथांमोनखौबो आङो बेबायदि हाबाफारिखौ लालांबाय थागोनखौ आं आसा खालामबाय आरो बेखिनियावनो आंनि मोनसे गोजोननाय आं मोनदों जाहाथे आं बायदि सासे सुबुंखौ नोंथांमोना हांख्रायनानै फिरफिला बेखेवनायखौ बिहोनो थाखाय हांख्रायना लाबोबाय बेनि थाखाय आंनिफ्राय रोजा रोजा गोजोननाय थाबाय आरो अराय समनि थाखाय आं गोसोआव लालांगोन बेखिनिखौनो आं बुंनानै दोनथ'नाय जाबाय। मानगोनां फिरफिला बेरहोगिरि आलासि बिथाङा जोंनि हाबाफारिखौ मावफुंना होनायनि थाखाय आफादनि बानजाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। थेंक इउ।